kata bilogit hangai kage bong kas bota bong kas mo pore yang khali kai bong bisa কয়জন আসলে তোমরা? সাতজন ছেলেরা 6জন নাম 3টা singkuring cara ayo kadang saya aku soalnya কোন জায়গা থেকে আনছো? sengkelas tahu last lagi sih sahabat jalan বয়স sulah কি করো? tampar जों जत साइमनो लाइथाने सालो खरै तिप्राजक बिन यारसंबाय मेला नान्या थांगि ओलो आ यारसंबायनो चा बागान तलांगि अ तिप्राजक बरि खरनै जे मुसुते रमफ्रे जाका रमफ्रेनाय चलारक अंका 7 जना आबुनि नेक्स्ट डे अ रमफ्रेजने बरिरो पुलिस कमप्लेन खामाबाय आ रमफ्रेनाय चला पुलिया खरकता मानजाखा आरोनि बिसिङो बाक्सानि 18 एबा 18 बोसोर बयस कायबो तंगो स्कुल स्टुडेन्ट हिनके जों जत साइमनो पुलिया खरकता रमफ्रेनाय चला मानजाखा ते खरकबरि चला ताबुबो खारजाक पियाबा लाइथाने सालोते खरकजा रमफ्रेनाय चला मानजाखा बिनि मुं सागर देरमो एज एबा बयस 24 हायकेबा 24 बाट मिया जे मानजाने चला सागर देरमो हिनके सिरांजाति न्यूज चैनल और पुलिस रनो साउटंका बिनि बयस 16 एबा 16 बोसोर हनै साकनो जेरै सनामै कक्सै टंका प्लस आ रमफ्रे लाइमा जका आं बनिसे लासो से रमफ्रेओ आनि मुंसा चाया करे हनै साइटंका सागर देरमो ताबु अ रमफ्रे चला सागर तांगि बिनि बयस 16 बोसोर हनै जतनो चाला कक्सा कहनबा ब काहामके साइमनो बिनि बयस 18 एबा 18 बोसोरनि साका हनै कबि कक्साके गराक मात्रा मानायबला आ बगि पुलिस ते मीडिया रनो सागर देरमो चाला कक्साका बिनि एज एबा बयस 16 बोसोर हनै हेनके अ जगा नर्कनो काहामके वान सुगैनादि अ सागरनि बिनि मोनाय खरसा तंगो बिनि मोनाय से कलेज परवि कलेज पाnya नाय टंका हिनकाय अ बाथरुमा सै सागरनि बाहागे 16 बोसोर अंगनैबा रियल कुबुयो सागरनि बयस 24 प्लस आबनो कुबुय आ बगि चिनि चिगनसा क कचारमंग अ खरनि तिप्राज रमफ्रेजक तंनायनि केबो फैमिली मेम्बर चिनि भिडियो नाय टंके अ केस न तेबो कतर एबा क्राक खलै रमफ्रेनाय रनो क्राक माजरा रिना मुसुं टंके बरनि डकुमेंट चेक खाय बयस रो कामके चेक खायदि ताबु आ रमफ्रेनाय चला रो यकना बगि जतसे बयस कवर अंगिया बयस कम हनि सालाय तमनि नुकजक टंका बाट चिनि साना तमनि जे कुबुय आबनो चंगले सावि खनारका ते फनुका बुसकांगो तामु स्टेप नानाय नाया आबो बरनि मेटार ताबुक अ मानजाने सागर देरमनि बैकग्राउंड डिटेलंका बिनि पारा बाहायनो गोबांमन हामिया रेकर्ड काजाक सुदु अ बरिरावनो सिमि रमफ्रेओ आमतिया बरनि हबुं सबुं बर डल टीम कायसा देलेसे आबाहाके बुइनो रमफ्रेनानि बुइनो हामिया खायनानि आबाहाके मां वान सुगि कक सालाय तमनि जों खोनागाते सेमानका ते बखरकजा परिजागे फुनबो थना रिंया फोनते मेसेज तो सना रिंया आको बुमा बुफानि को खनया लेखा पर करिबा ते तामलें सनेबा फाल्तु बागपार पात्र मासे सै बुइनो रमफ्रे सिमि रिंगि टंगाटा आबंका लाइथाने साला खरे तिप्राजे रमफ्रे जमनि कटाल अपडेट बसकां सालजरा आबुते अपडेट मानि तना बगे ए सिक्रा लाइब्रेरी चैनल सब्सक्राइब खले लगी तंदि हेनके जों ताबसु जरा सेमानका बुरि खरनि रमफ्रे चला टोटल 7 जना आरो बिसिङो खरक बुरि एबा 4 जना मानजाका ते खरता मानसेको ताबुबो खारि दंखु जों नेक्स्ट अपडेट सेमा गाके नरं तेवसा साफिनाय नोट जेरानि सिमि मा बाबु एबा अक्रा बरे कखने हनके बाक्सा ब्रक तामसला ताम बुरि सालजा आतिकिनो बर खामिया बै गदालि लामा करे लाइभ से संगु आबगे जतो आनि साक चलाइते मनायसनो कयमुं अक्रा बरे कौनो ता नोरति कखने ता तोंदि आ सरापनि तंथुकसा थनो वान सुगै इमांता नुक्लादि नेक्स्ट लाइथानि सालो जिरायनाय हस्पिटल बसकांगो रिता देरमा बै दिनेश देरमा डान्सिं अटोगारि बेसिङो चासमै तनाय मानचामनि आ कक नर जतो साइमान जनो आ बगि ताबु मेन ककले आबोसे जोंनो बाक्सलको सामानि रिता देरमा बै दिनेश देरमा जेफ्रु अटोगारि बेसिङो चासमै तनाय मानचको आ साल जरानि सिमि जानि जा नको थालिया खारि थांगापु आ नर कुबने खनाका जेफ्रु चासमै तनाय मानचको आ साल जरानि सिमि रिता देरमा बै दिनेश देरमा नग्या करि फातार हासे खारि थांगा हनि जोंनो गबामा बरक साहरका ते आको बसुं जरति कुबुय रिता देरमा बै दिनेश देरमा कुबुया नग्या करि खारथांगा बरनि नगाना के तने लोकरक चिन भिडियो नाइ टंके एबा साइमान के पुलिस के अब भिडियोनि तला कमेन्ट के साथी रिता बै दिनेश कुबुया नग्या करि खारका जोंनो बुइ साहरमानि आबो कुबुया एरं पुलिस कमेन्ट खने तापौति नोट खरंनि नखुं खालाय तमा जरा जानि जा बिहिक एबा बुसानो चालाक थकै बुइबे चासमै टंके सालजा बाहाकेनो मिखां बिहिया लुपचाकारुइ टंथे नग्या करि खारनो नांनाय ताबु आ स्रापसनि टंग थगलाय थानि बाहाके बिहिया लुपचानि अपमान मानका काहामके सिकाना आबगि सावो जानि जा बिहिक एबा बुसाइबे काहामके टंलायदि बुइनि बिहिक एबा बुइनि बुसानो मकलटा काचमदि स्रापसनि टंथक आबो मलब्रुमनि बिरमान आ कौनो बुकाव मुतुनारदि सो आनिद्रा बाइटलदि मोनासं तानबाय भिडियो आमसु जरनो मालपिन नरबाय नेक्स्ट भिडियो अपडेट जगा हामबाय।